मा खालामगोन नोङो? नायनि ज' मानो खारखो बुंलाय आं मिथिया जाबाय मानो खारखो हिनजावा ओइ मिथियालै मानो मिथिया देलाय सा केमेरा लानानै भिडिअ खालामनानै मानो खारखो ना हिनजावालाय आइलाय आत्रे ए बुंग्रो आं मिथियालै मानो मिथिया नोंसो मिथिगौ नों खोनायो खोमा मिथिथारा मिथिया जाबाय मोजां बुंग्रा मानो मिथिया मालै हैद कुरनिया लगायदों मानो खारखो हिनजावा इसे मोनांगौबा ए साइकेल वाला इयाव नङा गामियाव गोदान लादो गोदान लागोन रावनाव गोदान लादो गोदान लादो अलै गोदान लादो गोदान नालै गरमलै गरम खेलाखौ बान्द Hey, मानो हिनजाव खारखोना हालाय मानो हिनजाव खारथाखै उदाव थानाय खिरबाबो दलनै बाथि प्लाव फैबाय पेंग्रा हिनजाव खारदालायो जाम्बा लाजियाखै हिनजाव खारदालायो सा नोङो पेंग्रासो माथो हाबा मावो नोंलाय बांजाहायल'लै Hey, Roland, sini balik na. Cycle wala. hawurखौ खोमायाव खोला mau Ro.